खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय बेहाय जाहैबाय दिनै माबा बेरायहैनाय बा माबानाय बेबायदि नङा आरो आं दिनैहाय माने न'आवनो फाहामनो हानाय माखासे बे न'आव मोनजोबो आरो बेनि मुलिफोर बेखौ खिन्थानो सानदों आरो मानोना मानसिनावथ' देहायाव लोगोसे बेमारा थाफाखायो होननानै मिथिखागौ नालाय बयनावबो जाखायो बेमारा सोरबा सासेनाव जाया जानो हागौ खिन्थु बांसिन मानसिनावनो बेमारा मोनसेथ' मोनसे बेमार फैखायो आरो बा बेफोरो गिदिर बेमार नङा आरो ओरैनो आरो खिन्थु बे फिसा फिसा बेमारखौबो नोङो माने नेग्लेक्ट खालामोबा बियो उनाव दस्रा बेमार जादेरनायनि चान्स थानो हागौ आरोबा माने गिदिर बेमारबो जालांनो हागौ आरो दा आं खिन्थानो नागिरनाया जाहैबाय गुजुनाय माने कफ आरोखि जायहा गानो रोङा बिराद गोबाव जालांबाय थायो गाया जायोना ओमफ्राय दा बेखौ जोङो न'आवनो फाहामनो हायोबाथ' बिराद मोजां आरो आं बेखायनो दा बिनिखौनो खिन्थानो सानदों मानोना आंहा बेखौ प्रुफ दङ आरोखि न'आवनो जोंहानो जादोंमोन आरो सासे उन्दैया ओमफ्राय बेना माने बिराद दुइ तिन बोसोर बेबायदि समाव जादों आरोखि माने बिराद गोबाव जाबाय थाबाय माने गुजुबाय थायो द्राय गुजुबाय थायो बिराद खस्थ' मोनो आरो बेबायदि दा बेखौ हमिय' ओमफ्राय आयुर्वेदिक ओमफ्राय एल'पेथिक बेफोरखौ दौनानै नायबाय आरो ओमफ्राय बिदिनो एसे गानाय बायदि जायो आरो ग्रोब जाफिनबाय थायो बेबायदि आरो माने गाथायथारा आरो दा बिथ' देहायाथ' गाज्रि जालांबाय उन्दैया खस्थ' मोनलांबाय बेबायदि आरोखि माने गोनो रोङा होनो जे बर'फ्रा गोरा जालांबाय एसे थान्दा मोनबानो जाफिनबाय थायो एसे बहाबा बेरायबानो जाफिनबाय थायो बेबायदि आरो ओमफ्राय जेखि जादोआ बे जाहैबाय ओमफ्राय दा उनावहाय मिन्थिबाय आरो दस्राफोरनि खिन्थानायजों लोगोसे ओमफ्राय माखासे बे लेखाफ्राव मोननानै माने बानायबाय आरो मुलि न'आवनो बे जाहैबाय माने हालदै ओमफ्राय बेरेमोदै खांसिंसा ओमफ्राय थुलसि आरो बेफोरखौथ' जों न'आवनो मोनजोबखायो नालाय बेखौ देनानै लोंहोनाय आरो बेबायदि ओमफ्राय आं बेखौ उनाव देखायलांसै आरो मोनसे खोथा खिन्थाबावनो सानदों आङो दा जायखौ आं खिन्थादों बे गथ'खौ माने डक्टरा उनावहाय लास्टआव होनबायमोन जे बेना माने आस्थमा जाबाय बेनाव माने माबा दाहाय आरो बियो बे बेमाराथ' गानाय नङा होनदों डक्टरा आरो उनावहाय जेसेनो बैसो जागोन बियो बारासिनसो जालाङो बिदि होनबाय आरोखि बिदि होनबाथ' टेनसन जाबायना न'आव ओमफ्राय उनावहाय जेरैखि जाया डक्टरनिजोंथ' गाखालाबा आरो माथो खालामबावनो न'निखौनो ट्राइ खालामनानै नायनोसै होननानै न'आव बेखौ सानफ्रामबो माने मास मोनसे माने उदै खालियाव फुङाव दौबाय थादों आरोखि ओमफ्राय बेनि उनावहाय गैला माने जोंहा दा न'खराव माने गुजुबा गगा मोनबा मुलि लोङा आरोखि बेखौनो लोंनानै गाहोयो गुजुनायाथ' गाखाथारो दा बेखौ नोंथांमोना माने न'आव एसे ट्राइ खालामनानै नायदो सोरबाफोर न'आव लोमजादोंबा डक्टरनाव लांनायनि सिगां लोंहोनानै नाय आरो साननै सानथामजोंनो बेखौ आन्दाज मोनखागोन माने दिनाव खेबनै बांद्राय जादोंबा खेबथाम बिदि लोंहोदो ओमफ्राय उन्दैफोरखौबो बिदिनो एसे खम माथ्रायाव लोंहोदो आरो बिसोरनो दा आंनि भिडिअखौ नायनानै थादो मारै बानायो ओमफ्राय आंनि भिडिअनि थ्रुयै जुदि सोरहाबा देहाया बिदि मोजां जायोबा गिदिर बेमार जानायनिफ्राय बासियोबा आंनि थाखाय बिराद गोजोनथाव जागोन आरोखि बियो दे होनबा नायलांथारो बेखौ बानायनो नांगौ माबा थुलसि बिजौ मोनथाम ओमफ्राय खांसिंसा बेखौबो मोनथाम लाबाय नैबे ओमफ्राय हालदै थुख्रासे बेनिफ्राय बेरेमोदै देनानै दा ज' होनोसै आङो बेहाय ज' देनोसै दसे थुलसि हालदै बेखौ आरोखि ओमफ्राय देखांबाय ओमफ्राय बेनिफ्राय रसखौ दिहुननोसै बेखौनो ग्राइन्डारावबो खालामजायो ओमफ्राय दा थबसियावनो जायो आरो एसे ओरै सेबनानै जाखिनि रस ओंखारो बेहाय ओमफ्राय बेरेमोदैखौ लाग्रोनोसै बेहाय दाननानै बेहाय बेरेमोदै सामुसनै सामुसनैबा सामुसनै एसेबाबो जायो ओमफ्राय दा बेखौ मा होनो अरावहाय एसे दुंब्रुद खालामनांगौ आरो
बिनि थाखायनो आङो स्टिलनि खुरैखौ लादों। दसे दुंबुर जाजासेबानो जागोन। दुंबुर जाबायना ओमफ्राय बेखौनो लोंहोदो। बे सासे मानसिनि थाखाय आरो बियो। नै दा जोंना बियो रेडि जाबाय। एसे दुंबुरबुरल' खालामनांगौ आरो बांद्राय गुदुं नङा। ओमफ्राय बेखौ नोङो दिनाव खननै बा खनथाम लोंहोनो हायो। बांद्रायबा खनथाम लोंहोदो, ओमफ्राय एसे खम जालांनाय बायदि मोनबा एसे खमायलांदो आरो दिनाव खननै, ओमफ्राय गाथानसैबा खेबसे बिदि लोंहोदो। ओमफ्राय दा बेथ' गिदिर मानसिनि जाहैबाय हिसाबा, ओमफ्राय बांद्राय उन्दैथारनिखौ खानसिंसाखौ मोनसे बिजौ होबानो जायो। मानोना बे बांद्राय खराना बारा लोंनो हानाय नङा आरो बेनिखायनो आरो लोंहोनानै नायदो, खुब मोननो हागौ।